गोलैसै बिदि बुख'नाय बे जायगायाव फैनानै भिजिट खालामफै बोरै नुलाय Hello guys, welcome back to my Nirjoy Vlogs YouTube channel. Godan बोसोरनि जोङो मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों. So दा जोङो ओरै मागुरमारिनि मोनसे ट्रेनिं प्लेसआव फैलायबाय फट'शुटनि थाखाय. जोङो नै माखासे लोगोफोर फैदों. दिनैनि ब्लगखौ आं बानायनाय जानाय नङा. सचिनासो बानायनो नागिरदों नैबे सासे लोगोआ. मानोना बियो मुसिबाय. बेरनो रोङाखै दाबो. ओमफ्राय आं एबार बेरोनोसै आरो. दिनै आं बेनो आखायाव होनोसै भिडिअखौ. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जायो. हेलौ गाइस. नेरजय ब्लगआ लाजिनानै मा होनोमोनलाय? लाजिनानै बैसागुनि देग्लाय माबाखौ ओंखारासै. खिन्थु आं बेनि जानानै बयखौ खुलुमहरनाय जाबाय आरो। नेरजय ब्लगसआव दिनै आंसो बानायदों भिडिअखौ. दिनै नेरजयनियाव आरो आङो बानायनो सानदों आरो नैबेहाय बे फट'शुट लागोन जोङो नैबेहाय. जोंना ब्लगार मालिकआ बेयावसो दं खिन्थु बारा गोसो होला आरो बेयो. आंबो मिथिया गाइसमोन बेरा खिन्थु जिखुनु जाया बिफांखौथ' गायोब्ला बयबोथ' दै लुखानांगौ. ओमफ्राय नेरजयनि जानानै दिनै आं जिखुनु जाया मा हागौमानिखौ देखायलांसै आरो. थारमाने बिथांमोना एसे मोसानो नागिरदों बैसागुनि दे. गाइसमोन जों फट'शुट लागासिनो दं. ओमफ्राय ओरै एक्टर लागासिनो दं ओरै साइडथिं. ओमफ्राय जोंना इउटुबनि माबा लिडारा खेबलागासिनो दं बियो शुट लागासिनो दं. सालबारियाव सोर माबा लाफैनो हागोन. भिउफ्राथ' बिदिनोसै एसे दामिखा. जिखुनु जाया जोंना फट'शुटल' बैसागुनि माबाया. खिन्थु मा होनोमोनलाय गाइसमोन अलरेडि इउटुबार. वाव. ओमफ्राय आं नाफाम सिखाव. सोर मा होनोमोनलाय ओइ बे जायगायाव फैनानै भिजिट खालामफै बोरै नुलाय बे जायगायाव फैनानै भिजिट खालामफै बोरै नुलाय आं बारा रोङालै. थारमाने नैबे बसआ बारा फोरोङाखै जोंना. थारमाने गावल' रोंनानै थाबाय. खिन्थु आङो जिखुनु जाया जा हायो दिनै बेखौ होनलांसै. जालालै माइरि बा एथ' गोसो होबाबो जाफुंजायैखायनो मानसिया बानाय फैबाय. एबार आंनि बारियाव मा जायो खिन्थु आं बेखौ दिनै बानायनानै बेखौ दसे दोनथ'नाय जाबाय आरो. Hello guys. Okay. दे डायलगफ्रा होदो. एक्टिं मारिनोसै खेबसे. स्पेक हमनायजों बोरैबा नुथार नामा? एक्टर फिसा नुयो. गाइसमोन भिजिट खालामफैदो. जों गोदो बेहाय 2021आव खालामलांदोंमोन. खिन्थु आर'नाइजों बिदिजों जुथाबलांदोंमोन जों. होमबाबो 1 किल' खामायनो हादों खुनुरुखुम. इसिबां दोथाब जाबाबो जोङो मोना दिनै. ओंखायनो नेरजयनि बारिमोन आरो 2021 खिन्थु नैबे 2024नि एबार नायसै आङो. चेलेन्ज थारमाने 1.6K जादोंमोन आरो बेनि टटेल भिउआ आरो. एबार आंनि भिउआ बेसेबां जायो आं मिथिला आरो. जिखुनु जाया दिनै बानायबाय आङो खिन्थु ओंखारबाय आङो दे. फट'ग्राफारा जोंना सोमदों लागा. खुनु खोथा गैया. भिडिअफ्रा ब्लार ब्लुरबो जालाबायनो हागौ मिथिया आरो. देलायहैबाय बानाय नामा
जों मिथिया खिन्थु जोंना एक्टरा गानबाय गिसारा होनदों आरो गिसारा बे आं बिजोंबाथाय बाखायो मा खालामबावनो जिबुजाया बेट्रिबो गैला केमेराया हरनै लाबोदोंमोन बेट्रिया हरसेया मुसिबाय हरसेया बेरनानै दं बेबो बेट्रिया थरनैल'सै ओमफ्राय फट'खौ जोङो शुट खालामफिनसै दा खेबनांगौ ना मानांगौब्रा खेबालै खेबा दै आरनायगोन ना खेबा साफानि समाय ना समाय नुबा दे मोनसे होलाय फुल खेबनायखौ खिन्थु नुवाबाबो नोंथांमोना गाज्रि दामोनलाय समनि आंखाल लायनो बावदों माबा बिटारिनि आंखाल बिटारिनि आंखाल नैबे नोंथाङाबो बैसागुनि बयबो रंजादो बाजादो हाजो गाखोहैदो ओमफ्राय बेनिफ्राय मा होनोमोनलाय बारा लोंलाबायनानैल' बुलायलाबायनो नाङा 1 थारिखआवथ' बुलायथारनाङा आं बुङो आंथ' जौ गारनाया 4 इयार जाबाय आं खिन्थु जौखौ लोङोमोन गोदो लोङोमोन बिरादनो लोङोमोन आङो लोंनाया खिन्थु हरसे थारला मेगन बुलायलायनाय ओमफ्राय खिन्थु नोंसोर बारा बिदि दालोंसै आरो ट्रेडिसनेल नै जों बायदि जाथ'नाङा नै बिदि जानांगौ मिथिबाय बिदि जानांगौ मिथिबाय बिदि जानांगौ ट्रेडिसनेल होना आरो बिदिखौ निब्बा होनो चापरि जाया खिन्थु नैबेथ' जावखायो जावनाया आंनि इयुन माबाफ्रा फंबायफ्रा बिदि जानो नाङा जानांगौबाबो मोजां मानसिया हिनजावफोरखौबो बुङो आङो मोजां मोसा हिनजावफ्राथ' फुरा रेसपेक्ट गोनांखा बेनोमोन खिन्थु जोंनि फट' शुट माबा खालामनाया निर्जय ब्लग चेनेल what the necessary camera this is me Zaten Basumatari biar aja खेबजाबाय आरो